बे समाव मोनसे ब्रेकिं निउज। बिजनीनि पानबारि फुलकुमारियाव गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। बिजनीनि पानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय फुलकुमारियाव 15 नं एसएसबी बेटालियन आरो पानबारि पुलिसनि जथाय सिग्रोमनायाव गान्जाजों लोगोसे गान्जानि फालांगि खालामग्रा दुथां सुबुंखौ हमनो हायो। दिनै फुङाव पानबारि पुलिसा आन्दोनि सुलुंनि बिथायाव फुलकुमारिनि थागिरि रनजित रायनि न'आव सिग्रोमनानै गासै 7 किल'ग्राम गान्जा जब्द खालामो। रनजित राया गोबाव समनिफ्रायनो सिखावै ओनसोलाव गान्जानि फालांगिरि सालायगासिनो थाबोदोंमोन। पानबारि पुलिस थानानि बिबानगिरि बिपुल बिश्वास आरो 15 नं एसएसबी बेटालियननि जथाय सिग्रोमनायाव दिनै फुंनि समाव गान्जाखौ जब्द खालामनाय जायो।